जोंनि बिटिसिआव पलिटिक्स बिथिंखौ लानानै बिपिएफ आरो इउपिपिएल गोरोबलायनायनि बाथ्रानि सायाव बायदिसिना रोखोमनि सावरायलायबाय थानाय बा सावरायलायबाय दं। बे बाथ्रानि सायाव जोंबो गासै रायजो राजाफोरा दिनैनि समाव जों खोनानो मोनबाय थादों। नाथाय बे बिथिंनि बेलायाव आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों। फर एग्जाम्पल बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानानै फैबाय थानाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव गेलेबाय 15 सीटखौ रानलायनानै 20 सीट राननानै गेलेनायाथ' मालाबाबो सम्भब नंखाया, मालाबाबो मानिजाथाव नंखाया। मानो होनना बुङोब्ला 40 सीटआव 20 बिपिएफ आरो इउपिपिएल 20 सीट राननानै गेलेनाया मानिजाथाव नंखाया। जेरावनोखि बे बाथ्रानि सायाव मोनसे बाथ्रा बुंगोन, बिपिएफआ 15टा इउपिपिएलआ 15टा जुदि राननानै गेलेयोब्ला जुदि 30टा सीटखौ बिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैबो पार्टिया जुदि देरहायोब्ला दा बेनि बेलायाव मोनसे प्रब्लेमा जाबाय दं। जेनेबा जोंनि बिटिसिआव नेक्स्ट 2025आव सिबा सोर जागोन, सिइएमआ सोर जागोन, जोंनि बिटिसिनि सिइएमआ सोर जागोन, नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दा बे बिथिंनि बेलायाव मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों, रोखा बाथ्रा बुंनो नागिरदों दिनैनि बे समाव, जेरावनोखि पलिटिकेल बिथिंनि सायाव सिइएमखौ लानानै बेले-बेजे, सिइएमखौ लानानै जोंनि हारिनि माखासे बै पलिटिकेल लिडारफ्रा गोनो गोथो जागासिनो दं। दा बे बिथिंनि बेलायाव बे बाथ्राखौसो बुंनो सानदों रायजो राजा नोंथांमोन। आंनि बुंनाय बायदिसो दै, आंनि गोसोनि बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव आं शेयार खालामनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय मा, जे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौबो गोबां रायजो राजाफोरा सिएमनि महरै लुबैयो। मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो गोबां रायजो राजाफोरा सिएम जाजानायखौ लुबैयो। जोंनि बिटिसिआव सिएम जानायखौ लानानै जोंनि हारिनि माखासे पलिटिकेल लिडारफोरा गोबां गोनो गोथो, गोबां बेले-बेजे बायदिसिना बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव मिडिया पर्टेलनि गेजेरजों कमेन्ट शेयार खालामगासिनो दं। दा बे बिथिंनि बेलायाव आं बे बाथ्राखौसो बुंनो सानदों। बे बाथ्रायानो जाबाय आंनि पार्सनेल कमेन्टसो दै। जेरावनोखि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौबो गोबां रायजो राजाफोरा सिएम जाजानो लुबैयो, जेरावनोखि मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो गोबां रायजो राजाफोरा जोंनि बिटिसिनि सिएम जानो लुबैयो। नाथाय बिथांमोन सानैनि गेजेराव जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरा सोर सासेखौ बांसिन सिएम जाजानो लुबैयो जोंनि बे बिटिसि ओनसोलनि, बेनि सायावबो जों दिनैनि समाव नोजोर होनो गोनां जानानै फैदों। दा बे बाथ्राखौ दसे दोनथ'नानै आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो सानदों। जुदि थारैनो बिपिएफ आरो इउपिपिएलआ 15टा सीट राननानै जुदि देरहालांबायबो, जे फर एग्जाम्पल बिपिएफ आरो इउपिपिएलनि गोरोबलायनानै इलेक्सन गेलेनाया फैबाय थानाय 2025आव 30टा सीटखौ देरहाबाय, गथानो देरहाबाय दे। नाथाय जों रायजो राजानि लुबैनायाथ' मा, मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो लुबैगोन, मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौबो लुबैगोन, नंगौना नङा? दा बे बाथ्राया सैथो। नाथाय बे बिथिंनि बेलायाव मोनसे ओरैबायदि स्पेशल बाथ्रासो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय मा, जेरावनोखि जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानानै जुदि 30टा सीटखौ जुदि देरहामारबायब्ला सिएमखौ जानानै एसेबां गोनो गोथो जालायनाङा। आंनिया मा मिथिगौना, मोनसे फर्मुला होगोन आङो। जेरावनोखि मानगोनां हाग्रामा महिलारिखौबो लुबैयो, मानगोनां प्रमद बर' बिथांखौ लुबैयो। दा बिथांमोननि लुबैलायनायनि बेलायाव जुदि बिथाङाबो जुदि सीटखौ एगारनो जुदि राजि गैयाबा, बिथाङाबो जुदि सीटखौ एगारनो राजि गैयाबा, बिथाङाबो जुदि सिएम जानो लुबैयोबा, बिथाङाबो जुदि सिएम जानो लुबैयाबा, दा बिथांमोननि गेजेराव मा खालामनांगौ, 100 मिटार रेस खालामनांगौ बिथांमोननो। बै क'क्राझार सेक्रेटारि अफिस खाथियाव मोनसे फिल्ड दंना, मानगोनां प्रमद बर' बिथां आरो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोन सानैखौ 100 मिटार रेस खारनाय बादायलायनाय होनांगौ। बे 100 मिटार रेस खारनाय बादायलायनायाव जाय खारनानै देरहानो हागोन बेनो जोंनि फैगौ बिटिसिनि सिएम जानो मोनगोन रायजो राजा नोंथांमोन। दा नोंथांमोना आंनि बुंनाय बाथ्रानि सायाव एक्सेप्टेबल मोनगोन ना मोनाखै, नोंथांमोना आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट हरनानै फोरमायहर रायजो राजा नोंथांमोन। एसेबां बेले-बेजे लोगोसे माखासे पलिटिकेल थासारिनि बेले-बेजेजों जोंनि गासै ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनैनि समाव गोबां बेले-बेजेयाव दङ, नंगौना रायजो राजा नोंथांमोन? थिग आंनि पार्सनेल बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो शेयार खालामबाय। बेखिनि बाथ्राखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायहरबाय। दा नोंथांमोना आंनि बुंनाय बाथ्रानि सायाव नोंथांमोना कमेन्टखौ शेयार खालामनो हासिगोन। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि, खुलुमबाय। जोंनि बिपिएफ आरो इउपिपिएलनि सावरायनायाथ' जोबोद आवगायनानै दङ। बियो खनथाम खनब्रैसो सावरायखांबाय, जोबोद पजिटिभ लामायाव थांगासिनो दङ। दा सावरायनायनि गेजेरावबाबो जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैबो हान्जाया गाव गावनि राजखान्थियारि जे हाबाफारिफोर बेखौ लांबाय थानांगौ, मेल मिटिं खुंबाय थानांगौ, जयनिं होनांगौ, गावनि राजखान्थियारि जे एक्टिभिटिस, पलिटिकेल एक्टिभिटिस बेखौ लांबाय थानांगौ। दा सावरायनायाबो थांबाय थागोन आरो राजखान्थियारि जोंनि हाबाफारिफ्राबो थांबाय थागोन।
आङो मिजिंथियो जोंनि UPPL आरो BPF हान्जानि गेजेराव जे सावरायनाय बे सावरायनाया मोजां मोनसे फिथाइ थायगोन। सोर बबेयाव थागोन, सोर क'क्राझाराव थागोन, सोर दिसपुराव थागोन, सोर दिल्लीयाव थागोन, सोर देरहागोन, सोर जेनगोन, बेखौहाय रायजो राजाफ्रासो डिसाइड खालामगोन। रायजो राजा जोंनि मानगोनां भटारफ्रासो बेखौ डिसाइड खालामो। जोंनि रायजो राजाफ्रा जोंनो जेरैबायदि बिथोन होगोन, जोंनि रायजो राजाफ्रा जे थांखि लागोन, जों बेखौनो मानिनानै सोलिनांगोन। राजखान्थिनि फोथाराव रावबो आं बेयाव थागोन, आं बैयाव देरहागोन, आं बैयाव माबा मोनसे खालामगोन बेखौ बुंनो हाया। रायजो राजाफ्रासो बेखौ खालामगोन आरो गासिबो जिनिसखौनो सावरायनायनि गेजेरजोंनो खालामनाय जागोन। सोर बहा थागोन जों बेखौल' साननांगौ जे जोंनो रायजो राजाफ्रा जोंनो जे सुबुरुन होगोन, जे बिथोन होगोन, जे थांखिखौ रायजो राजाया लागोन, जों बेखौनो मानिनानै सोलिलांनांगोन। जेसेबांखि गिदिर लिडार जाया मानो जों रायजोफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। आरो जेराव जोङो मोननैबो हान्जाजों सावरायलायनानै हारिनि इयुननि थाखाय मोजां मोनसे हाबा लानो नागिरदों, बेयाव सोर MCLA जायो, सोर MLA जायो, सोर MP जायो, मन्थ्रि जायो, बे देरसिन बाथ्रा नङा। बेक्तिया देरसिन बाथ्रा नङा, जोंनि हारि आरो समाजासो देरसिन बाथ्रा। दा बे मोनसे प्रप'जाला फैबाय थादों, जों खोनादों आरो जायफोर रायलायग्रा बिथांमोननि खुगानिफ्रायबो ओंखारदों, रबिराम सारमोननिफ्राय जे खेबथामसो रायलायनाय जाबाय, रायलायनाया पजिटिभ जाबाय थादों होनदों। दाबो टेकनिकेल सेसनाव सहैयाखै। दा टेकनिकेल सेसनाव सहैबा मा जागोन आरो मोनसे क्रिटिकेल मोनसे पेज बियो। दा बे क्रिटिकेल जे पेजाव जुदि थाङोब्ला दा रायलायनाया बेसेबां फिथाइ थायहैगोन, दा बेखौ माने सानख'नो हाया, माबानो हाया बादि मोनलायलाङो। दा मोनसे जाहैबाय, दिनै बिथांमोनहा बुंबाय थायो हाग्रामा महिलारि सारा केबिनेट मन्थ्रि जाहैसिगोन, प्रमद बर'आनो चिफ जाबाय थागोन। दा हाग्रामा सारा बुंना होबाय दाख्लै, बिथाङा गावनो चिफ जागोन, केबिनेट मन्थ्रि जानायाव गैया। होमबा चिफनि मासिखौ सोर लागोन बा सोर हगारगोन? दा प्रमद बर'आ स्पस्ट खालामना होथों, आं चिफ जाला, हाग्रामा महिलारि चिफ जानानै BTC-खौ मोजाङै सालायथों, BTR एक्टनि दफाफोरखौ मोजाङै मावफुंथों, आरो बिथाङाबो स्टेट गभर्नमेन्टखौ नारसिननो थाखाय दिसपुराव थांनानै केबिनेट मन्थ्रि जाहैथों। सोरबा उर्खाव गोरा ब्रह्म बिथांमोनाबो दिल्लीयाव थांफिननानै भारत सरकारखौ नारसिनहैथों, जे BTR सुक्तिखौ माने दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। रन्जन दैमारिनिफ्राय आराम्भ खालामनानै जेसेबांनाखि NDP-फोर हमजानानै दं, जेलाव दङ, नेपालाव थाथों, भुटानाव थाथों, नागालेण्डआव, अरुणाचलाव थाथों, बांलादेशआव थाथों, जेरावखि थाङा बयबो गबोजोबनांगौ। बेनि थाखाय बिथांमोना अहरह खामानि मावथों। दा बेखौ जों खावलायगोन BPF दोलोनिफ्राय। आरो दिनै स्पस्ट खालामथों प्रमद बर'आ, जे आं दिनैनिफ्राय जे सावरायनायखौ बिथांमोना स्पस्ट बानायना होथों, जे सिबा हाग्रामानो जाथों, लिरना हरथों बिथाङा गावनि राइटिं पेडआव, पार्टिनि राइटिं पेडआव, जे रायलायनाया पजिटिभ जानांगौ, हाग्रामा सारानो BTR-नि चिफ जाफिनथों, आरो जोङो बृहत्तर BTR-नि सार्तनि थाखाय बा BTC-नि सार्तनि थाखाय जों खौसे जानानै जोंनि माखासे मावनांगौ फारखौ जाहाथे जों मावनो हायो, बिनि थाखाय बिथाङा स्पस्ट दिनै जाहाथे लिरनानै हरनो हायो, दा बेखौ बिथाङा खालामथों।